बड'लेण्ड टाइगारा बि राजाखौ बुंनो थाखाय एसेबां पावार दंबा आदिबासिनि सायाव मानो नोङो एन्सार होआखै हा उरुबदिनि सायाव मानो एन्सार होआखै नोङो प्रमद बर' आरो बड'लेण्ड टाइगारा हारसा हिनजाव लानानै बोसोर बोसोर मानि थाखाय गावसिनि बियाव बिखुनजो न'आव थानायमोन बिनि कुइसन एन्सारखौ हो सोरबा मोजां मानसिया हारसा हिनजाव लादोंबाबो हरसे थानो थाखाय हाजार बार जिंगासियो नाथाय नोंसोरो सानैया हारसा हिनजाव लानानै नोंसोर हारसानि न'खराव बोसोर बोसोर थानाय मानसिया हारसानि गियान दं हानि दालाल खालामदोंबा खालामनानै सोलिबाय था कम्पानियाव मावनानै सोलिदोंबा सोलिबाय था हिनजाव दालाल मावनानै सोलिदोंबा सोलिबाय था बड'लेण्ड टाइगारनि बुंनायखौ स्पष्ट आंनि चेनेलनि नायगिरि गेदेरमा रायजो राजा खोनाखाबाय खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौ बरायबाय दिनै जोङो मोननै निउसनि सायाव बा मोननै टपिकनि सायाव खोथा सावरायगोन बे टपिकआनो जाहैबाय आथिखालाव जोंनि बर'फोरनि गेजेराव डिलिमिटेसनखौ लानानै गावजों गावनो खौरांगिरिफोरनि सिगाङाव सोंखारिनाय जागासिनो दङ बेखौबो जों होगोन नाथाय बेखौ उनावहाय मोनसे गोदान भिडिअ बानायबावगोन बेनि सायाव माने गोबां कन्ट्रभार्सि जागासिनो दङ गावजों गावनि गेजेराव दा बेनि सिगांनो मोनसे आपडेट दङ बे आपडेटआनो जाहैबाय इउके बा उत्तराखण्ड रायजोनि सिङाव थानाय मोनसे दैमा साखाथियाव जाय दैमानि मुङानो जाहैबाय अलकनन्दा बे दैमानि साखाथियाव ट्रेन्सफर्मारा ब्लास्ट जादों आरो बे ट्रेन्सफर्मारा ब्लास्ट जानायाव गासै 7 सुबुङा अबथिरायै जिउ गोमादों मोब्लिबजों बुथारजानानै गोबां गिथाव बाथाव जाथायमोन बियो आरो लोगोसे बे जाथायाव गुबुन 7 सुबुङा गोब्राब जोखोम जादों बे समाव जोखोम जानायफोरखौ फाहामसालियाव फाहामथायगासिनो दङ नाथाय गोबां दुखुनांथाव जाथाय बियो ट्रेन्सफर्मार जायबा कारेन्टनि बियो हरखाबै बेरफ्रुदों आरो बेरफ्रुनानै बे जाथाया जादों आसरित अब्ला जों फैदेरनाया बिटि बा बड'लेण्ड टाइगारनि सायाव बि राजा बिथाङा मा बुंखो बेखौ खोनासंदो बड'लेण्ड टाइगारा बि राजाखौ बुंनो थाखाय एसेबां पावार दंबा आदिबासिनि सायाव मानो नोङो एन्सार होआखै उरुबदिनि सायाव मानो एन्सार होआखै नोङो प्रमद बर' आरो बड'लेण्ड टाइगारा हारसा हिनजाव लानानै बोसोर बोसोर मानि थाखाय गावसिनि बियाव बिखुनजो न'आव थानायमोन बिनि कुइसन एन्सारखौ हो सोरबा मोजां मानसिया हारसा हिनजाव लादोंबाबो हरसे थानो थाखाय हाजार बार जिंगासियो नाथाय नोंसोरो सानैया हारसा हिनजाव लानानै नोंसोर हारसानि न'खराव बोसोर बोसोर थानाय मानसिया हारसानि गियान दं हानि दालाल खालामदोंबा खालामनानै सोलिबाय था कम्पानियाव मावनानै सोलिदोंबा सोलिबाय था हिनजाव दालाल मावनानै सोलिदोंबा सोलिबाय था बड'लेण्ड टाइगारनि बुंनायखौ स्पष्ट आंनि चेनेलनि नायगिरि गेदेरमा रायजो राजा खोनाखाबाय बड'लेण्ड टाइगारा प्रमद बर'नि न'आव थानानै सोरबा रायजो राजानो सोरनोबा हानि दालाल मावनो थाखाय प्रमद बर'नि न'आव थानानै अधिकार होदों नामा सोरबा गेदेरमा रायजो राजाफोरखौ बबेबा लामानि थिखा बबेबा दालांनि थिखा होगोन होननानै दालाल मावदों नामा प्रमद बर'नि न'आव थानानै बड'लेण्ड टाइगारा हिनजावफोरनि सोरबा लिडारफोरनि थाखाय माबा मोनसे दालाल मावदों नामा नाथाय गुवाहाटियाव फैनानै जोंनि बायदाटाखौ नागिरफै सोरबा गाज्रि मानसिफोरा जोंखौ नुयोबा सोरबा बर' हिनजावफ्रा माबा मोनसे जुदि गाज्रि गुवाहाटियाव मावनानै थाफैयोबा जों बेखौ समाधान खालायनानै माखासे जों बर' रायजो राजाफोरनि माखासे बिसाराव जोङो सोरबाया हौवा गारनानै खारबोयो बेबायदिखौ जों नागिरना हरो सोरबा गुबुन माखासे गुबुन हारिनि रेस्टुरेन्टफ्राव जोंनि बर' सिख्लाफ्रा सानसे समाव गिलु फालु गुवाहाटियाव रेस्टुरेन्टआव अबेबा दाबायाव गाज्रि माखासे फालांगि खालायनाया गुवाहाटियाव थानाय एक्सएनडिपिफोरनि थाखाय दिनै नागिरबाबो मोननाय नङा दिनै गुवाहाटिनि माखासे रेस्टुरेन्ट दाबायाव गाज्रि फालांगि मावग्रा बर' हिनजावफोरा दिनै मानि थाखाय जोबस्रांलांखो एक्सएनडिपिफोरनि थाखाय जोबस्रांलांबाय आरो माखासे दिनै गुवाहाटियाव एक्सएनडिपिफोरा मा हा समाधान खालायो नों फैनानै माखासे रायजो राजाफोरनाव सोंफै गुबुन हारिफ्रा बर'फोरनि हाखौ दादागिरि खालायनानै सेनानै लानाय सोरबा सेजानाय न'खरजों जों गसंहैयो बड'लेण्ड टाइगार नों बायदि प्रमद बर'नि न'आव थानानै दालाल खामानि जों मावनानै जायाखै सानसे समाव जों गुवाहाटियाव बा आं ना गोरान फाननानै आं जादों बड'लेण्ड टाइगार आं बायदि नों ना गोरान फाननानै गुवाहाटियाव जानो हागोन नामा सानसे समाव गुवाहाटियाव आं ना गोरान फाननानै सानसे समाव न'खर सोलिदोंमोन बड'लेण्ड टाइगार सोरखौबा दालाल खालायनानै जों जायाखै नाथाय जों अबेबा गुवाहाटियाव गुबुन हारिनि रेस्टुरेन्ट दाबा बर' सिख्लाफ्रा सानसे समाव देहा फालांगि फानग्राफ्रा एक्सएनडिपिफोरनि थाखाय जोबस्रांदों गुबुन हारिफ्रा बर'फोरनि हा सेनाया एक्सएनडिपिफोरनि दारै जोबस्रांदों बुजिबाय बड'लेण्ड टाइगार मा बाथ्रा बुंदोंलाय सोरबा बर' सेंग्राफ्रा अबेबा कम्पानिफ्राव गुवाहाटियाव लेबार नायनो थाखाय दिनै सासेबो लेबार माखासे नायनो थाखाय सदारबो मोना गुवाहाटि बायदियाव बेबायदियाव जोङो सानसे समाव एक्सएनडिपिफ्रा
बर' सेंग्राफ्राबो सददार मोननांगौ होननानै माखासे कम्पानिफ्राव दाबि खालामबोदों जों बुजिबाय बड'लेण्ड टाइगार नाथाय साफा सानै जायफोर कम्पानि मालिकफोरनिफ्राय लेबार नायग्रा मोनदों नाथाय बिथांमोना सोरनिबा हाखौ लानानै सोरनिबा हाखौ दाम खमाव लानानै जायफोर हा मालिकनि फिसाला सोरबा हा मालिकनि माहाजोनफ्रा लेबार नायग्रा साफा सानै 10,000 8,000 दरमानि थाखाय लेबार नायग्रा मोनदों नाथाय जायफोर कम्पानि गिदिर गिदिर गुवाहाटियाव लेबार नायग्रा बिथांमोना गुबुन हारि गोजा जोंनि बर' सेंग्राफ्रा मोनाखै बिनि थाखाय जों माथो होबोदों बड'लेण्ड टाइगार गुवाहाटियाव फैनानै जोंनि बायदाथाखौ सोंफै जाय जेन हाबा खालामनो गोसो खालामबाय था सोरहाबा गोसो दङ खाब्रै खाबा हिनजाव हाबा खालामगोन सोरहाबा गोसो गैया खासेबो हाबा खालामा ओरैनो थैलांगोन बिराजा दा नोंखौ बबे एबसु अफिसाव लांनानै मा खालामदोंमोन बेखौबो आं मिथिया बायदाथाखौ होदों बरिया मानसिया थैनायनि सिगां गासैबो जोनोमनि उनाव बायदाथाखौ होनाया बा मोनथिजानाया मोजां बि राजाया मा खामानि मावबोदों बेखौ मोनथिनाया मोजां आं स्पष्ट आङो फोरमायो दिनैनि समाव बि राजाया आबसु अफिसाव मानि थाखाय लेंहर जादोंमोन बा लांजादोंमोन आं स्पष्ट आं क्लियार होयो गुफुर हालामाव बोसोरब्रै बोसोरबानि सिगां बा 6 बोसोरनि सिगां 6 बोसोरसो जानो हागौ जेब्ला सासे बेंक मेनेजारा क'क्राझारनिफ्राय माखासे गाज्रि रेकर्ड मावनायनि थाखाय क'क्राझारनिफ्राय गुफुराव ट्रेन्सफार हरजायो बेंक मेनेजारा आरो गुफुर हालामाव फैनानै केसिसि लनखौ माबोरै खालामो बर' सिख्लाया गावजों मोदोम बुजावबासो गावजों माखासे पार्टि खालायबासो गावजों टाइम पास खालायबासो लनखौ मोनो बेबायदि समाव सानसेखालि जोंनि एक्स एनडिबि सेंग्राफ्रा सानैसोआ गासैबो गुफुरनि एक्स एनडिबिफ्रा नङा सानैसो एक्स एनडिबिफ्रा बर' हिन्जावफोरजों आरो बेंक मेनेजारजों मोनाबिलि समाव एखे लोगो बिथांमोनजों माखासे पार्टि खालायनायाव मानो थाखाय बर' हिन्जावजों बेबायदि माखासे लनखौबो बर' हिन्जावफ्रा पार्टि खालायबासो लनखौ मोनो आरो गावजों माखासे देहानि सोलेर गेलेबासो लनखौ मोनो बेबायदि समाव सुबिदा लानानै जोंनि एक्स एनडिबि सेंग्रा सानैसो हमनानै जेब्ला बिथांमोनखौ एखे लोगो दोननानै आंखौ फन खालायो फन खालायनायनि उनाव आंनि हेफाजाब बिथांमोना आंखौ खावलायो नोंथाङा एसे थानायाव रायलायना हो अब्ला आङो गुफुर थानानि एसडिपिअजों आं रायलायो गुफुर थानानि एसडिपिअ आं रायलायनायाव जेब्ला बुङो बिथांखौ थानासिम लाबो अब्ला थानानि मानसिया थानासिम लेंहरनायाव जेब्ला बिथांखौ लायनो थाङो आङो थानासिम अब्ला बेंक मेनेजारा बुङो आंखौ थानासिम दागथाय आंखौ माखासे फोसावनाङा मानो होनोबा नोंथांमोना जेरै हायो आंखौ सिक्रेटलि आंखौ नोंसोर समाधान खालायनानै आंखौ बिनिफ्रायनो हगार हर बेबायदि समाव माखासे जोंनि एक्स एनडिबिनि सेंग्रा सानैसो दंमोन आरो माखासे बे हिन्जाव सानैसोनि गेजेराव 1 लाख ना 1.5 लाख थाखा होलाङो बेंक मेनेजारा गावखौ थानासिम दालां होननानै गावखौ माने बे जायगानिफ्रायनो समाधान खालायनायनि थाखाय 1 लाख ना 1.5 लाख थाखा होलाङो बिनि उनाव थानायाव खिथाहरो सार थानासिम थाङा होननानै अब्ला थानानि मानसिया बुंहरो एसडिपिअ सारा नोंथांमोना जुदि समाधान खालायलायनो हादोंबालाय नोंथांमोना जेबो नङा दे नोंसोर हगारलायदो बिनि उनाव माखासे सानसे ना साननैनि उनाव माखासे सानैसो आबसुफ्रा गासैबो गुफुर हालामनि आबसुफ्रा नङा सानैसो आबसुनि मानसिफ्रा माखासे लन नागिरनो थाङो बेंक मेनेजारनिसिम साफा सानै ओमफ्राय बर'फोरनो लनखौ होला मेनेजारा बे दायनि थाखाय आंखौ मानो थाखाय बेबायदि नोंसोर हमखो बर' हिन्जावजों एखे लोगो पार्टि खालायनायाव आंखौ मानो नोंसोर बेबायदि हमखो होननानै बर'फोरनो लनखौनो होला केसिसि लनखौनो होला बिनि उनाव माखासे आबसुफ्रा सोंनाय फिननाय खालायनो थाखाय बे हिन्जावफोरखौबो लेंहरदोंमोन आरो आंनि बे सानैसो लोगोखौ